ओनसोलनि बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सोलिफु दाननि गेजेरावनो जारिमिन सोरजिनो थांगासिनो दं अरां ओनसोला। सानफायाव 6,000 रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव समायफ्लेगोन अरां ओनसोला। मानोना फैगासिनो दं 34थि अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि बोसोरारि जथुम्मा लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपपाथि मायथाइ फोरबो खुंथाय। अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि लांगोना मोखाङाव सोलिफु दाननि 21, 22 आरो 23 खालाराव सानथामनि आबुं हाबाफारिजों खुंफुंनो गोनां अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुम्मा लोगोसे अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि रुपपाथि मायथाइ फोरबो फालिथायनि खामानि मावनाया बे समाव 90% आबुं महर मोनबाय। अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गं 24 गामिनि रायजो राजाफोरनि मददथि आरो बानजाय आफादनि थाद'नाय गैयै खामानि मावनायनि जाहोनाव मोनसे गाबगोनां रुपपाथि फोरबो फालिथाय हाबाफारिनि गेजेरजों अरां बियाब दुलाराय बाथौ गौथुमा गोदानै लुफुंजानाय समायना बाथौ थानसालि आरो थानसालियाव हाबलांग्रा गाहाय दरखंखौ मोननो हानानै अरां ओनसोल नाङै जारिमिन सोरजिनो थांनायखौ लानानै बानजाय आफादा दिनैनि सानाव खामानि मावनायाव मुखुब जानायखौ नुनो मोननाय जादों। जिखिनि मावनो लागा सम मथे बेनि थाखाय मावगासिनो दोङो। नैबेयावहाय दिनै गामि गंनैनि बेबायदि मुवामारि गामि आरो मामोन मोनसे माइनाव सुबानि गामि बिथांमोना नांदों सान्दुं गोसायाव आरो गावबा गाव जिखिनि मावनो लागा अलरेडि मावनानै गालांखाबाय आरो ग्रेजुवेलि माने मोनफा मोनफा गामिखौ लिंनानै मावहोबाय थादों। बेखौ जोंहा जाबाय मुल मिटिंआ 21 मार्च 2005 आरो जों बेखौ 15 तारिख अर्थात 15 मार्चनि भितराव गासैखौबो स्रांहै फोजोबना लानानै मोनसे जिरायनानै गोजोनै बे जोंनि जिथु खुंथाय सिलभार जुबलि आरो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि बोसोरारि जिथु जथुम बेखौ गोजोनै फोजोबनो सानदों। जोङो गुदै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि लाफानानै माखासे जों गोदान आइटेम लाबोदों। जेरै जोंहा दुलाराय बाथौ गौथुमा आं नुनायाव दासिमबो बा जिल्ला आफादा आसारि गोथारिफोरखौ लानानै जोंनि जिथु मिरु आफादनि गोथारि गाहाय गोथारि बेबायदि सेमिनार खुंनाय जायाखै। जों अराङाव फैगौ 8 मार्चआव उदालगुरि जिल्लानि फोसावगुरु आरो जोंनि अरां आन्सलिकनि गासै आसारि गोथारि देउरिमोनखौ लानानै बेवहाय काशिनाथ स्वर्गियारि जोंहा गुवाहाटी बाथौपुरिनि गाहाय दौरि बिथांखौ लानानै जों सेमिनार मोनसे खुंनो लादों। आरोबाव जों बे जिहेतु सिलभार जुबलि बयबो थाइसेबाबो जोंनो रां हरदों, ओंखायनो आरोबाव मोनसे थांखि लादों जों गामि आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जों बै 8 मार्चआवनो लिंहरनानै मानफालि गांसे गांसे होनानै जोंनि बे सिलभार जुबलि खुंथायनि जोंनि लोगो बा बिथांमोननि गोसोखौ एसेबाबो गोजोन होनो थाखाय बे हाबाफारिखौबो लानाय जादों। आरो जों नैबे 18 मार्चआव जोंनि जि थानसालिनि गाहाय दरखं आरो थानसालिखौ बेखेवगोन आरो बे दरखंखौ बेखेवगोन जोंनि माजबाद समस्तिनि MLA बिथां चरन बर' आरो जोंनि गोथार थानसालि जिथु गोदानै बेखौ बेखेवगोन जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा। आरो बेवहाय बै खालि जों खमैयावनो 4,000निफ्राय 5,000 बाथौसा सिबियारिमोनखौ बेवहा लाबोनो सानदों। आरो बेवहाय आलो गोजोनै जोंनिनो सासे खाथि खालायाव थानाय मानसि मुस्रि अमर बरुवाया बिथाङा जेसेबांखिनि नांगौ जेसेबांखिनि मानसि फैगोन बेनि ओंखामखौ जाहोनो थाखाय रेडि जादों।
आरो फारसेथिं जोंहा 21 तारिखआव खाथियाव थानाय कल'नि टिचार कल'नि होनना बुङो बिथांमोना फुङाव रिफ्रेशमेन्ट हिसाबै लुसि पुरि गोथाव गोथाव गुबुन हारिनि मानसिफोरा जाहोनो थाखाय रेडि जानानै दङ आरो बेबायदिनो गोबां मानसिफोरा जेरै कुलिन हाजिरा गाननाय दल दं बिथाङा गथै थानसालि गोदानाव जिखिनि टाइल्स नांगौ बेखिनिखौ होजोबदों दा सरासनस्रायै बुंनो थाङोब्ला जों बर' आरो गुबुनारि गासैबो खौसेयै गोसो गोथारै जेरैखि हायो बे थानसालिखौ लुफुंनो हिसाबै बिथांमोनाबो रां राहा होदों आरो जोंबो बिथांमोननि जिथु मदद बेखौ लानानै दा आवगायगासिनो दं गमा आर'जआव जोंहा 18 मार्चनिफ्राय ओनसोलारि अर्थात जोंनि उरां बियाबनिफ्राय बेयाव आर'जआ सानफ्रोमबो फुङावहा होनाय जागोन आरो बेयाव जों अलरेडि प्रग्रामाइज खालामखाबाय माने बिसोरखौ गामिफोरखौ थिसनखाबाय बिनि अनगायै माने जों सरासनस्रायै ओरैबायदि सानदों 18 तारिखनिफ्राय आप टु 23 मार्चसिमहालागै लेथारिहाय माने एखेबारे बयबो जाहाथे बेयावहा बाथौ नोगोर बा बाथौपुरि बायदियै आलो गोजोन फैनानै जाहाथे बावनाय थिनाय नायनो मोनो गोजोनो बेबायदि खालामदों आरो बेनि उनाव 21 तारिखआव 21 मार्चनिफ्राय जिल्ला आफादनि माइनावफोरनि गेजेरजों 23 सानहालागै मार्चहालागै जिल्ला आफादनि माइनावफोरनि गेजेरजों बेयावहा आर'जफोरखौ लानाय जागोन अरां बिया बाथौ गौथुमनि सिलभार जुबलि रुफाथि मायथाइ खुंनो लादों आरो उदालगुरि जिल्ला बाथौ गौथुमनि जितु बोसोरारि जथुम दा बे बानजाय आफादाव जोंहा बे रौता समस्तिनि डक्टर निलुत स्वर्गियारि आफादगिरि आरो आं मावफुं आफादगिरि बेनिफ्राय जोंहा चिफ कनभेनर हिसाबै जों लादों दैथुन दैमारिखौ आं गोजोननानै बेखौ बुंदों दिनै जिखिनि टिम लानानै बानजाय आफादखौ दादों बा जिखिनि बियाब गौथुम दङ जोंहा बेनि गेजेराव आं बैसोआव रासिन दा बै हिसाबै बिथांमोना आंखौ बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि होनानै लोगोआव लाफानानै आं थिननाय बायदि आं खावलायनाय बायदि ओरैबायदि हाबाफोरखौ मावदों बेखायनो आंहा जोबोद गोजोननाय मोनदों आरो बे आंनि थाखाय बा उरां ओनसोलनि रायजो राजा बाथौआरिफोरनि थाखाय मोनसे जारिमिन जानानै थागोन नोंथांमोनाथ' एसे गिदिंनानै नुबायानोसै नङा होमबा जे जों साखाफारा माबायदि लादों आरो दा दिनै जों माने बेखौ जों गोग्गायै बुंना लानो हायो रायजो राजाखौ लानानै फरायसा आफाद थुनलाइ आफाद आं एसे गोसोखांनो बावगारदोंमोन थुनलाइ आफाद आरो फरायसा आफाद दा आं दोहैनो बुंखादों आं बैसोआव गोरा बे फरायसा आफाद आरो लाइमोन आफाद आरो थुनलाइ आफादनि जिथु दा बिबानगिरि बिथांमोना दङ यां मेन गोजा सोब भेरि यां बिथांमोना गोसो गोरबोजों 90% हाबा दा मावना होनायाव बा मदद होनायाव जों बानजाय आफादखौ आरो उरां बियाब बाथौ गौथुमखौ जथेस्थ' मदद होदों बेनि थाखाय बिथांमोननो आं थोजासे साबायखर बावहरदों